खुलुमबाय स्टुडियो हरमल बसुमतारी IIT माद्रासाव B.Tech खालामनाय तामुलपुर जिल्ला उत्तर गलबेरा रांगाफालि गामिनि दानसोरां नार्जारिनो 3 लाख रांनि अनसुंथाइ होदों। हाग्रामा महिला दैदेननाय BTC खुंथाय फारसेनिफ्राय गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय थांखिजों फरायसा आरो फरायसुलिफोरनि रांनि अनसुंथाइ होबाय थानायखौ जों दासान्दि नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो दिनैबो तामुलपुर जिल्ला उत्तर गलबेरा रांगाफालि गामिनि नगेट नार्जारि आरो दिपालि नार्जारिनि फिसाज्ला दानसोरां नार्जारिया IIT माद्रासाव B.Tech खालामबाय थानाय फरायसानि नखरनो हाग्रामा महिला दैदेननाय खुंथाय सोरखारनि मोनसे थान्दै हान्जाया 3 लाख रांनि अनसुंथाइ गथायनानै होदों। लाइमोन गांखं B.F हानजानि आफादगिरि रिन्जय बर', लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म बिथांजों लोगोसे मिरु B.F हानजानि नेहाथारि राजु भरालनि नुजाथिनायाव बिथांनि नखरनि बिमा बिफानो 3 लाख रांनि अनसुंथाइखौ गथायनानै होयो। तामुलपुर जिल्ला उत्तर गलबेरा रांगाफालि गामिनि दानसोरां नार्जारिया आथिखालाव IIT माद्रासाव B.Tech खालामगासिनो दं। बिथांनि गोजौ सोलोंथाइ लानाया जाहाथे रांखावरिनि आंखालजों थाद'आ बेखौ नोजोर बोनानै लाइमोन गांखं B.F हानजानि मोनसे थान्दै हान्जाया दिनै 3 लाख रां अनसुंथाइ गथायहोयो। बे रांनि आंखालनि समाव फिसाज्लानि फरायनायनि थाखाय 3 लाख रां अनसुंथाइ होनायखौ गोजोननायजों बिमा दिपालि नार्जारिया BTCनि गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारिनिसिम साबायखर बावो। बेजों लोगोसे मिरु लाइमोन गांखं B.F नि आफादगिरि रिन्जय बर'आ बुंदों दि हाग्रामा महिलारिया सोलोंथाइ बिथिङाव जोबोद गोसो गुदुं, बेनिखायनो गोजौ सोलोंथाइ लानाय फरायसाफोरनो रांनि अनसुंथाइखौ होगासिनो दं। फैबाय थानाय समावबो दुखुथिया नखरनि फरायसाफोरनो सोरखारनिफ्राय बेफोरबायदि अनसुंथाइखौ होलांबाय थागोन होननानै बुंथियो बिथां रन्जय बर'आ। सरकारनि बिथोन बायदियै सानफ्रोमबो जोंनि जायफोर स्टुडेन्टफोर दङ IIT, NIT आरो MBBS आरो गुबुन गुबुन टेक्निकेल इडुकेसनाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसाफोरनो जोङो रांखान्थि अनसुंथाइ रानगासिनो दङ। खार'ना जाहैबाय हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइ बिथिङाव आथिखालाव जोबोद गोसो होनानै खामानि मावगासिनो दं। रांनि आंखालनि थाखाय जोंनि लेखा गोरों गथ' गथायनि फरायनाया जाहाथे आद्रि जाया, बयबो जाहाथे माने जिबनाव साक्सेस जानो हायो। जोंनि BTC ओनसोलनिफ्राय फैगौ 5 बोसोरनि गेजेराव हाजार हाजार डक्टर, इन्जिनियार बा माने गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय बेबायदि गोबां मेरिटरियास स्टुडेन्टफ्रा जाहाथे साक्सेस जायो, बिथांमोननि केरियार दानायाव जाहाथे जेबो हेंथा जाया, बेनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा आथिखालाव सारा BTC आवनो रांखान्थिनि जि अनसुंथाइ बेखौ दायो होगासिनो दं। दिनै आङो नैबे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गलबेरा गामियाव फैदों आरो बाहाय दानसोरां नार्जारि मुंनि सासे स्टुडेन्ट, गरिब नखरनि स्टुडेन्ट, बिथाङा दायो माद्रासनि IIT आव माने B.Tech इन्जिनियारिं खालामगासिनो दं आरोखि। दा बिथांनि नखराव साख्रि बाख्रि गैया, सोलिनो थाखाय खस्थ' जायो। बिथांमोना मोनसे एप्लिकेसन दैथायहरदोंमोन जोंनिसिम। जोङो हाग्रामा महिलारि सारजों सावरायलायनानै दिनैहाय 3 लाख रां दानसोरां नार्जारिनि बिमा बिफानि आखायाव जों गथायफैदों आरोखि। माने कचिंनि थाखाय सावरायगासिनो दङ। गभर्नमेन्ट हिसाबै जोङो फ्रि अफ कस्ट कचिं होनो हायो नामा, बेनि मडेलिटिया दासिमबो फाइनाल जायाखै, खिन्थु बिनि सायाव मोनसे सावरायनाय सोलिबाय थादों आरोखि। कचिं होनायनि बेबस्था खालामनाय जागोन, बेनि मडेलिटिखौ दाबो क्लियार खालामनाय जाथ'वाखै, खिन्थु बेखौ एक्सपार्ट मानसिफोर लानानै सावरायलायनानै मा रोखोमनि होयोब्ला साबसिन जायो UPSC APSC नि माने कचिंनि थाखाय बे खोथाखौ सावरायबाय थादों। खुलुमबाय। गिबियावनो हाग्रामा सारनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आंनि डिस्ट्रिक्टआ तामुलपुर, आंनि गामिया उत्तर गलबेरा राङाफालि आरो आंनि गथ'आ चेन्नाइ IIT माद्रासाव फरायगासिनो दङ। बेवहाय जोबोद रांनि आंखाल जानानै फैदों जोंहा। फरायनै दिनै 4 बोसोराव हाबबाय, 3 बोसोर थांबाय। बेवहाय जोबोद रांनि असुबिदा जानायखाय आंनि गथ'आ सारनिसिम लाइजाम दैथायहरदोंमोन। बे लाइजामखौ जोंनि BTCनि मानाव गोदोर चिफ हाग्रामा सारा मोननानै आंनि लाइजामखौ नायनानै आंनि न'सिम हाग्रामा सारा गावनि टिमखौ आंनि न'सिम दैथायहरदो। बेवहाय आंनि न'खरनिफ्राय हाग्रामा सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। जाहाथे इयुनाव जोंफोरबायदि निखावरि हालादनि मानसिखौ सारा इयुनावबो फरायनायाव बेफोरबायदिनो अनसुंथाइ बावहरबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय आरो आं हाग्रामा सारखौ इयुनसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय थागोन। बिदिनो गोजोन्थों। हाइ स्कुला माबा पाइनाराव, बरमा पाइनाराव फरायदोंमोन बर' बिजोंजोंनो। बेखिनियानो।